खुलुमबाय स्टुडिअ आंखिनि कां ब्रह्म सिडली चिरां दखरा एबसुनि बानजायनायाव नैथि रोंग'सा सायख' आनजाद खुंफुंदों। गेजेर फरायसालिनि 6, 7 आरो 8 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै रोंग'थि सायख' आनजाद खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बर' बिजोंनि थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लानानै गुनगोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों आरो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै रोंग'सा सायख' आनजादखौ खुंबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली चिरां दखरा एबसुआबो गेजेर फरायसालिनि थाखो 6, 7 आरो 8 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै रोंग'थि सायख' आनजाद खुंफुंदों। मख'नो गोनांदि नैथि खेबनि थाखाय खुंफुंनाय बे आनजादखौ दखरानि सिङाव थानाय मोन 12 सोलोंथाइ मिरुफ्राव खुंफुंनाय जादों आरो बे आनजादाव गासै सा 416 फरायसाफ्रा जिरायनानै आनजादखौ होदों। थारैनो एबसुनि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों आरो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै रोंग'सा सायख' आनजादखौ खुंनाया जोबोद बाख्नायजाथाव आरो एबसुनि बेबादि थांखि लानाया जोंनि फरायसाफोरखौ गाज्रि लामाजों थांनायाव होबथादों लोगोसे सोलोंथाइ बिथिङावबो गोख्रों खालामदों होनना जों बुंनांगोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै 9 फेब्रुआरि 2025 मायथाइ इं अक्ट' बेवहाय दिनै सेमोननिफ्राय सिडली दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गावनि सिङाव थानाय गासै 2 हायार सेकेन्डारि 5 गोजौ फरायसालि आरो 4 गेजेर फरायसालि गासै 11 फरायसालिनि एमइ सेक्सनखौ लानानै दिनै मिशन क्वालिटी एन्ड मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन बे थांखियै टेलेन्ट सार्च माने रोंगौथि सायख' बेखौ खुंनाय जादों 2 घन्टानि थाखाय। बाहाय थाखो 6, थाखो 7, थाखो 8 बे मोनथाम क्लासखौ लादों। बे आनजादाव गासै 516 मुं थिसनदोंमोनब्लाबो उनाव एसे एबसेन्ट जानानै नुजानो हायैयाव 492 फरायसाया जिरायदों बाहागो लादों। दा बिनि गेजेरजों जोङो इयुनाव जिहेतु बे मुगाया बादायारि मुगा बिनि थाखायनो मोनसे एक्सारसाइज माने कालचार खालामनो मोनसे खाबु होनाय जादों फरायसाफोरनो फिसा मोन 6 आयदाखौ लानानै। दा बेवहाय बिनि गेजेरजों माने बे फरायसाफ्रा गावखौ इयुनाव गावनि जिउखौ दानो मोनसे खाबु जागोन आरो जोंनि साननाया रोंनाया जेसेबां कालचार जागोन एसेबां बारायलांगोन गथ'फ्रा बेजोंनो लासै लासै हुदा जानानै गावसोरखौनो सासे रोंगौसा गथ' होननानै गावखौ माने सिनायथि होनो हागोन इयुनाव जों बेखौ मिजिंथिनो हायो। खोब गोजोनथाव जादों। इयुनावबो बेबादि बाहागो लालांगोन होननानै आङो मिजिंथियो। गोजोनथों। दिनै सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन बे मिशनखौ नोजोर बोनानै जे फरायसाफोरनि गेजेरावहाय बादायलु गोसो लाबोनो थाखाय आरो बादायलायनाय बेखौहाय लाबोनो थाखाय सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाखो 6, 7 आरो 8 नि गेजेर फरायसालि सेक्सननि फरायसाफोरखौ लानानै नैथि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादों। बे रोंगौथि सायख' आनजादा जोंनि आन्चलिकनि सिङाव थानाय गासै 12 गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों गासै 11 आनजाद मिरुआवहाय बे आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा बेवहाय गासै 12 गेजेर फरायसालिनिफ्राय 516 फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। दा बिनि गेजेराव 492 फरायसाफोरा दिनै आनजाद होनो हादों। दा बे आनजाद होनायनि गेजेरजों जे फरायसाफोरनि नाजानायनि गेजेरजों गावसिनि रोंगौथि टेलेन्ट बेखौ दिन्थिनो हागोन आरो बे आनजाद खुंनायजों लोगोसे जोङो फरायसाफोरनो मोनसे बान्थाबो फोसावनाय जादों।
सेथि नैथि आरो थामथि बान्था मोनफ्रोमबो क्लासनिफ्राय आलादा आलादायै होनाय जागोन। बेवहाय सेथि बान्था हिसाबै जोङो 2000 रांजों लोगोसे जोंनिफ्राय बरायनाय मान बिलाइ बेखौ जोङो होगोन। बेजों लोगोसे नैथि बान्थानि थाखाय 1500 रां बेजों लोगोसे जोंनिफ्राय बरायनाय मान बिलाइ बेखौ मोननो हागोन आरो थामथि बान्थायाव 3000 रां बेखौ होनाय जागोन। बे थांखिखौ लानानै जोंनि फरायसाफोरनि गोसोआव बारायलु गोसो होनो थाखाय जोङो दिनै सिल्लिसिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे रोंगौथि सायख' आनजादखौ लानाय जादों आरो उननि समावबो जोङो बे आनजादखौ लालांबाय थागोन। बेबायदि फरिखा लानायनि गेजेरजों फरायसाफोरखौ माबायदि इनपुट जागोन होननानै सानो? दिनैनि मुगायाव गोबां आनजादफोरानो कम्पिटिटिभ जानो हमबाय। दा बे कम्पिटिटिभ आनजादफोरा दिनै बेबायदि जेरैहाय जोङो टेलेन्ट सार्च आनजादखौ लानाय जादों बेबायदिनो कम्पिटिटिभ एग्जामफोरा खुंनाय जायो। कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिबायदि नियमजों खुंनाय जायो बेबायदि नियमखौनो होनानै दिनै जोङो थाखो 6, 7, 8नि मोनद' आयदाफोर फारियै इंराजि, बड', मेथ्स, ससियेल साइन्स, जेनेरेल साइन्स आरो जिके बे मोनद' आयदा गासै मोनसे आयदायाव 25 नम्बर गासै 750नि बे आनजादखौ खुंनाय जादों। बेनि गेजेरजों निस्सय फरायसाफोरा गावसिनि नाजानायनि गेजेरजों गावनि उननि कम्पिटिटिभ एग्जामफोराव मोजाङै मोजां बाहागो लानो हागोन आरो बेनिफ्राय एक्सपिरियेन्स मोननो हागोन बेखौ मिजिंथिनो हायो। गासै साबैसे फरायसाफ्रा बेवहाय 512 फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। बेनि गेजेराव 492 फरायसाफोरा दिनै आनजादसालियाव नुजानो हादों।